ओमफ्राय माइरं दंना गैया जानो? माइरंआ एसे दं। एसेल' दं। माइरं गैया? गैया। माइरंबो गैया, जेबो गैया, दालि जानो गैया, दा गैथारा, जेबो गैथारा। जेबो गैखाया। फंबाया आंखौ हेफाजाब खालामबायलै दिनै, आं हारसिंसोमोन। लामायाव आंखौ लोगो मोनना रायदावबाय, दानि फंबाया आंजों खामानि मावना होफाबाय। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दिनै बे समाव उदालगुरियाव दंफैयो। बिनिफ्राय आं बिसोरनियाव थांनाय बोसोरावबो फैखांबाय। बिसानि फिसाजोखौ चिरांनि सासे दैथुन होननाया हाबा खालामगोन होनना थाफैनानै बाइक लाना थांनानै फानहैदों। बेनिफ्राय खोनानो मोन्दों दिनैसिमबो थाइसेबो फैसा हराखै। बेनिफ्राय आं दिनै बिसोरनि न'आव फैदो। बेनिफ्राय न'आव आयंआ जिरायगासिनो दङ। न'आथ' जेबो गैखाया, फार्स्टआवनो आं देखायग्रोनोसै। आयंजों दसे उनाव रायलायगोन। आयंआ गुथुबथुब जिरायगासिनो दङ। बाखि बे न' गंसेया बायबाय आयं? बैथिंनिया बायबाय। ओमफ्राय नैयाव फैलाय आयं, बेयाव फैलाय। नों बेयाव संना जादो दा? बेवहाय? ओमफ्राय सरकारनि न' मोनाखै आयं? खाथि खाथि लुजोब्बाय माथो। गैला आयं? नोंनो होआखै? बे गामियाव नफा नफा सरकारि न' नुजोब्बाय आं। आयंआ जेबो गैया नै, ओरैनो लांदां लुंदां बेवहायनो संनानै जादो, जेबो गैया। इन्जुरबो गैया, मावना होग्राबो गैया। ओरैनो लांदां लुंदां खोबथेलाबायनानै संना जादो आयंआ। बेनिफ्राय बेयाव उन्दुयो आयं? फेनबो गैया आयं? फेनबो गैया? जेबो गैया। माने मानसिना मानसि आरो आयंआ, दखनाफोरबो बेफोरबायदिनो। बिसना गरमाव बोरै उन्दुदो आयं? जेबो गैया। लाइन दङ ना? ओमफ्राय फेन गैया? नै माथा गरमा बायहेरनि लेखा ना लेखा आं गारा होननानै समायलाबायै बायहेरनि लेखा बायना गालांबाय। जोबोद दुखुनांथाव। बेयाव फैलाय आयं। सरकारनि न' होआखै? फिसालाफोरालाय आयं? फिसालाफ्रा एकदम माबायावसो दंहैजोबो, दिखियाजुलि मासबादथिंसो दंहैजोबो। ओमफ्राय नों माबायदि जादो? बिदिनो गोदाव सोराव, बिदिनो दाउसाफोर देरब्ला फानबायबायनानै जायो। ओमफ्राय कन्ट्रलाव ओरैनो सेरबा सेरबा माइरं मोनो, बेजोंनो जानानै थायो आं। ओरैनो गैथाराबा, हास्लाबथाराबा हनै न' खाथिफोराव बिनानै जायो, सोलाव सोफोन। ओमफ्राय दा बहा थांनो ओंखारदों? बैयाव माबायाव सखायाव बिजि लानो थांनो नागिरदों। सानायनि? ओं, सानायफोरनि, लोमजानाय, खर' गिदिंनाय जादों। बोरै थांगोन सखासिमलाय? बिदिनो जिराय जिराय थांगोन। जिराय जिराय थांगोन? थाबायनानै? ओं, गारिबोथ' खारा? गैया, खारो, खारमालाय बहाथो मोननो। आं लांगोनथ', सिन्था खालामनाङा। ओमफ्राय माइरं दंना गैया जानो? माइरंआ एसे दं। एसेल' दं? माइरं गैया? गैया। माइरंबो गैया, जेबो गैया, दालि जानो? गैया, दा गैथारा, जेबो गैथारा। जेबो गैखाया? कन्ट्रलनि माइरंआबो सफैथ'वाखै। कन्ट्रलनि माइरंआ माला मोनफैयो? माला मोनफैयो, बे मासाव सफैयाखै। बे मासाव मोनफैयाखै? मासाव मास मोनफैयो? औ। बाखि सेरबा सेरबा। फिसाजोआ बहा थायो नोंसोरलाय? गुवाहाटियाव दंहैयो। गुवाहाटियाव खामानि मावनो थायो? ओं। ओमफ्राय बे फैसा हरनो गोनाङावथ' जेबो खबर गैखाया? गैया, गैया। हरखायाखैना? आंखौसो रायबावयोनो नोंसानि फैसा जादो होनना। आं थांगोन, चिराङाव थांगोन आं। दांनाहैथार। नागिरनो बेखौ बहा दङ। ओमफ्राय बे आयं सासेयाबो? ओं। बहा थांगोन? आयं सासे नों बहा थांगोन? आंखौ नायफैदों बियो। नोंखौ नायफैदों? जोंहा आइनि बिनानाव। आइनि बिनानाव। एकदम बिथिंसो बियो, फन्द्रबिलाव। ओमफ्राय नोंसोर सानैबो दा डक्टरनाव थांनायदोंमोन? ओं। आंबो लोमजाबाय थानायखाय नायफैदों। नों लोमजाबाबो साजाबाबो हारसिं आरोना? हारसिंनो। गरमाव बोरै थाखो? फेन गैया, मा गैया? बिदिनो गिसिब सिबाय बायनानै थायो। ना बेदरथ' मोनजायो? ना बेदर? मोनजाया। ओंखाम गोजाखौनो सङै सङै जायो? ओंखाम गोजाखौनो, हाग्रा बंग्रा बायदिसिना थालिर फस्ला। आंथ' नोंसोरखौ आं डक्टरनिसिम लांगोनथ', मेडिकेल फार्मासिसिम। ओमफ्राय आं हानायमानि माइरं मा गैया आं बायना होगोन। जेबो अपसनानो गैया, मा बुंगोन आरो मा मदद खालामगोन। डक्टरनिसिम थांनोबो गोजान, फार्मासिसिम। बेनिफ्राय आं आंनि कारावनो लाना थांथ'नोसै। आंबो थाबैनो मोनहैनांगौ न'आव।
आंनि कारावनो लाना थांनानै मा मदद खालामनो हायो नायनोसै आङो माइरं थाइरं जेबो गैयानो बेनिफ्राय बै फंबायाबो लामा ससेयाव आंखौ रायदावदो बबेबा दाउजें सेरनिसोनो बेनिफ्राय फंबाया आंजों फैफादो आदा थौ आंबो थांगोन होननानै फंबाय नों बिजि नामा बिजि नामा बिजि नङा ना दसे सम होजागोन अके होमबा लामाबो गैया नङा लामाया दंफां गायथिजोब्बाय हनै लांफांखौ गायनानै लायो दंफां गायजेना दानना होदो बानबोसोलाय बिदिनो न' मोनजोबदोथ' गासिबो ना साफ्रोमबो मोनजोबदो दा मालाय नोंलाय मानो होआखै न'खौ नोंनो मानो होआखै गासिबो न' लुजोब्बाय माथो मालायबा मानो होआखै बिसोरसो मिथिगौ गासिबो गंसे गंसे लुजोबना होदो दे दे बेयावनो जिरायदो सानैबो दे गरम फारांथिंनानै नङाबा गारि सिङाव बार होगोन दे आदाया दुखिया मानसिनो डनेसन होगोन आरो जेनेबा हाले आं रावनो दुखिया मानसिनो आदाया बिराद अनो दुखिया मानसिनो नालाय केजि दिन 4 केजि दालि 4 केजि ना Cross ada warna Arkom berapa? Apa? Boleh hobo. Neng lagi YouTuber mana? Betul lah neng langgan no. Langgan ya bukan langgan. Apa dia berat deh? Jangan deh. Ayo lagi dah. Kilogram na bukan, kilogram na bukan. Nungsim tu bah. Dengar, angko mana kilogram bukan? Dengar, bu. Deh, angko mana kilogram bukan? Deh. Macam berapa? Nang bukan. Deni kang kilogram bukan anda bukan deh. Nang ada. Deh, bu, miciang. Deh, miciang naik. Bu, kamin bu miciang. Deh, bu. Bu, miciang. Hijau kasih dong. Hijau mana kilogram bukan? Oh, angke dini kilogram bukan anda bu. Debu, angka muzang baca bungan deh, tak deh. Nana bungan neng debu, tak deh. Omba neng keserai kena, neng keserai. Ini saya bisa tadi yang. Fंबाया आंखौ हेफाजाब खालामबायलै दिनै आं हारसिंसोमोन लामायाव आंखौ लोगो मोनना रायदावबाय दानि फंबाया आंजों खामानि मावना होफाबाय गोजोननाय थाबायलै फंबाय गोजोननाय थाबाय फंबाय खेबसे नायलाय फंबाय बिजों देनां मालाबा लोगो मोनसिगोन ना फंबाय माथो खालामनो आयं बबाव दोननो बेखौ दे दोनखाना लांनो जेबो गैया नै बेयाव खान्थायाव ओंखाम दङ खान्थायाव ओंखाम दङ गैया लांदां जाहैबाय ना दोननांगौ बेसेबां दोन ओमफ्राय जोंथ' जाबाय थायोलै आयं नोंसोरसो मोनजाया खेवना होलांबा मोजां जागौमोन बेदरखौ रुदे आं दे मावजिया लाना खारगोन इसिङाव रायखौ नङा न'निया खेवनानै गोलैगोन दे मोजां खेवना होनो आयंखौ बिजिबो होबाय बेनिफ्राय मुलिबो लाबोबाय मुलिखौ जादे आं दे माथो खालामनो एख' राहा गैया आयं जोंहाबो दे बेदरखौ रुनानै गारना जादे आं दे बारा जाना प्रेसारबो दोङो दे
दरनै जाबानो प्रेसारानो दुरबल खालामदों आंखौ होमबाथ' प्रेसार थानायाव बारा बेदरफोरबो जाजाया दे दे जायाखै आं मास मोनथाम मोनब्रैसो जाबाय दा जायैया थादो दे दे अब्ला लोगोफोर जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द